एसबी बड' गोजौ गेजेरारि फरायसालि क्लास 6 जों सिगांनिफ्रायनो बर' साबजेक्टखौ फरायबाय थायोमोन नाथाय दा इंलिश साबजेक्ट फैदो बेखायनो जोंहा फरिखा होनो हानाय नङा साइन्स मैथमेटिक्स 89 जोंनि थाखाय बे पेपारा बर'नि जाजोबनांगौ गिबियावनो दिनै मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोनाय जाबाय दिनैनि बे जा गुन उत्सबनि जा हाबाफारि बे गुन उत्सबाव जोङो बर' मिडियामनि जा मेथ्स आरो साइन्स बे मोननै साबजेक्टनि कुइसन पेपारा जिहेतु इंलिसाव जानानै फैदों होननानै खोनादों बे इंलिसाव जानानै फैनायनि थाखाय जोङो दिनै सिमेन्ट आन्चलिक आबोबनिफ्राय जोङो बे आनजादखौ होनायखौ जोङो होबथानो होननानै जोङो ओंखारबोदों मानोना जोंहा जोंनि जा फरायसाफोर बिसोरो बर' मिडियामाव फरायनानै फैनाय बिनिखायनो बिसोरो दिनैहाय डाइरेक्ट इंलिसाव कुइसन पेपारखौ मोननाय लोगो लोगो बिसोरो गोबां जेंना जागोन मानोना बिसोरनि रोंनाया इंलिसावहाय खम बिनिखायनो जोङो दिनै बे गुन उत्सबाव इंलिश कुइसन पेपार फैनायनि थाखाय बेखौ जोङो होबथानाय जादों आरो सोरखारखौ जोङो खावलायो जाहाथे जोंनि जा बर' मिडियाम बे बर' मिडियामाव बे साइन्स आरो मेथ्स बेवहाय इंलिश पेपार जा खालामनानै हरदों बिनिफ्राय बिथांमोना बर' मिडियामाव खालामनानै होनांगौ बेखौनो जोङो सिमेन्ट आन्चलिक कमिटि आबोबनिफ्राय जाहाथे सरकारा बर' मिडियामाव खालामजोबनांगौ बर' फरायसालिफोराव बेखौनो जोङो खावलायनाय जाबाय जोङो गासैबो बर'नि माहारियारि गासै आफादानो जोङो बेखौ बर' मिडियामाव बर'नि जानांगौ होननानै जों बुंबोबाय थादों आरो जोङो बेयाव जायागौमानि जोङो बेखौ गोख्रोङै होबथानायनि लामाखौनो जों लाबाय थागोन मानोना जोङो बर' मिडियामखौ जों फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जोंहा बर'नि गासै आफादफोरानो जोंहा मावनांगौ खामानि दङ जोङो बर' बिजोंखौ लानानैनो जों बर' हारिया थांनानै थानांगौ बिनिखायनो जोङो बर'नि गासैबो कुइसन पेपारफ्रा बर'आवनो फैनांगौ बर' मिडियामा थांनानै थानांगौ बेखौनो जोङो आन्चलिक आबोब बा आइजो अनसाय आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायगोन मानि थाखाय होनो होआखै बेनि मोनसे गुबै जाहोनानो जाहैबाय जे जोङो बर' बिजोंजों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा थाखो सेनिफ्रायनो फरायना फैनानै दिनै गेजेर ससेयावहाय बर' रावजों फरायना फैनानै गेजेर ससेयावहाय इंराजि रावजों गुन उत्सबनि जा मोनसे सेकेन्ड पेज दिनैनि बे आनजाद बे आनजादावहाय इंराजि बिजोंजों फैदो गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान दा बेवहाय जों मोनथिना मोन्दों सिगांनिफ्रायनो गुन उत्सब जादों गुन उत्सब खुंदों जे बे गुन उत्सब खुंनायनि गेजेरजों गथ'फोरनि फरायनाय लिरनाय बेखौ नोजोर बोनानै ग्रेड ए ग्रेड 2 ग्रेड 3 बा ग्रेड ए ग्रेड बि ग्रेड डि बिदि सायख'नाय जायो दा अब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोराहाय दिनै बे आनजादावहाय बेसेबां साखाफारा जानो हागोन बा बेसेबां रोंगौथि रोंनायजों बिसोरो गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हागोन बा लिरनो हागोन दा बेहाय जों नुनो मोन्दों जोंनि फरायसाफोराहाय कुइसनखौनो